दैसा दैखेरें दैमा दैयारि तुमा कक सालाय खोनाय नायमानि सालाय तंलायो जोंबो सोक मोजांलाय बुइनो सलथालिया आनि यालुगले खुमाले बुबार हाय आनि मकल नोंनो नायथक रांसाक रुफायनि स्लाय लगिसों हनै आं ननो न जंखा अ आनि जादुयै आंबो निनिनो नोंबो आनिनो अ आनि रांसागयै मुसाजाक खापां आनि गाना मानै ननतिनि तंथगै बिछाजाक सारियो खाथुमजाक खापांआनि गाना मानै ननतिनि नों फायै खाबुकजा सपong रोखा नों फायै हामजांना फुरुं रोखा बुखाओ तंग नोंनो जंगै नाखा आंले ननो थैयासाक लगे सोंहनै नों फायै खाबुकजा सपong रोखा नों फायै हामजाना फुरुं रोखा।